वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल लोगोफोर ओमफ्राय दिनैहाय जोंनि स्कुलनि गथ'फोरखौ एसे मा होनो इन्डिपेन्डेन्सनि थाखाय रेलि खालामनाय दङ थाबायहोनो नागिरदों नालाय ओमफ्राय दायो नोंथांमोना जोंजों लोगोसे नायफालांबाय थाबानो जाबाय बयबो गंसे गंसे फिरफिला लानानै फैखाबाय बयबो दा थाबायनांगोन नालाय थाबायनाय दङ नालाय दिनै जोंनि स्कुलनि गुरुदेव कालिचरण ब्रह्म नेशनेल एकाडेमिनि स्कुलनियाबो थाबायनो नागिरदों नालाय दिनै मास रेलि दङ गथ'फ्रा नै दायो इन्डिया फ्लेग लाखाजोब्बाय बयबो नायदो नै ओरै खालामब्रा लाबोजोबदोंना गासिबो दा थाबायनांगौ नालाय बिदिब्ला नोंथांमोना दा नायबानो जाबाय जों थाबायनायखौ ओमफ्राय दायो टिचारफ्रा क्लास मोनसे खालामग्रोनो नागिरदों बिनि उनावसो थाबायनाय खालामगोन आरो दा इन्डिपेन्डेन्सनि थाखाय थाबायहोगोन आरो स्टुडेन्टफोरखौ दायो क्लास मोनसे लाखांनायनि उनाव थाबायहोनोसै थाबायनो थाखाय गासिबो रेडि जाखाजोब्बाय नै गथ'फ्रा